खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसेर बे समाव आसाम रायजोनि बीजेपीनि आफादगिरि बिथां दिलीप सयकिया बे दिलीप सयकिया बिथाङा थांनाय सानाव बिथाङा बुंथिदोंमोन जे फैबाय थानाय बिसायख'थि थामहिनबा बिटिसि बिसायख'थियाव बीजेपी राजखान्थि हान्जाया हारसिंनो बिसायख'थि गेलेगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन क्लियार काट बाथ्रा बुंना होदोंमोन बिथां दिलीप सयकिया बिथाङा आरो बे बाथ्राखौ लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खुगा बेखेवदों बिथाङा बुंथिदों जे थांनाय सानफोरावबो बिथांमोना थामहिनबा 2020 इं मायथाइयावबो बै समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया हारसिङैनो बिसायख'थि गेलेदोंमोन आरो दिनैबो थामहिनबा बे बारावबो बिसायख'थिखौ हारसिंनो गेलेनो थाखाय जों थियारि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा जों आगोलबो इउपिपिएल हिसाबैनो सिखारदों एबारबो जोङो इउपिपिएल हिसाबैनो सिखारगोन बेखौनो जोङो सावरायनो थांगोन आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो बर' हारिनि फारफ्रोमबो बिथिङाव जौगासारनायनि थाखाय बे समाव रावजोंबो कम्प्रमाइज खालामा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा एनि पलिटिकेल पार्टिजनि खाथियाव इउपिपिएल दोलोआ हार मानिया जोङो मालाबाबो कम्प्रमाइज खालामा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बे समाव खामानि जों मावलांबाय थागोन बे समाव बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि आथिं सिङाव थाग्रा जों राजखान्थि दोलो नङा होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा साखाथियावनो जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिनि बारहावा बे बारहावाया बे समाव बारनो हमबाय बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जानि गेजेरावबो बारनो हमबाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गेजेराव बारनो हमबाय आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानि गेजेरावबो बे समाव बारनो हमबाय आरो बे समावनो दान्थे बिदान्थे राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव नुनो मोनदों आरो बे बाथ्राखौ लानानैनो थामहिनबा बीजेपी राजखान्थि हान्जानि रायजोनि बिथां आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन दि फैबाय थानाय समाव बिटिसिआव बीजेपीआ हारसिंनो बिसायख'थि गेलेगोन हारसिंनो जुजिगोन थामहिनबा बे समाव हारसिंनो बाहागो लागोन होननानै रोखा बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बिथांमोननि मिशन बिटिसिनि सायाव बाथ्रा बुंथिदोंमोन दिलीप सयकिया बिथाङा आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बाथ्रा बुंथिदों जे बे समाव थांनाय सानावबो बीजेपी राजखान्थि हान्जाया हारसिंनो बिसायख'थि गेलेखादोंमोन आरो बे समावबो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बै समावबो हारसिंनो गेलेदोंमोन आरो फैबाय थानाय समावबो हारसिंनो गेलेगोन होननानै बाथ्रा बुंथिदों क्लियार बाथ्रा बुंथिदों आरो बेनि अनगायैबो बिटिसि बासि रायजो राजाफोरनि थाखाय बे समाव रायजो राजाफोरनि जौगाथाय आरो थामोनथाखौ रैखाथि होनो थाखाय खामानि मावनायनि थाखाय बे समाव फावसाया आरो बे समाव रावनिबो आथिं सिङाव थाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा माखासे फोसावदिं मेलाव नुनो मोनदों बिजेपिआ फैगौ बिसायख'थियाव हारसिङै बाहागो लागोन माबायदि बियो बिजेपि हान्जानि बिथांमोननि एजेन्डा बिथांमोननि एजेन्डा बायदि मावगोन जोंबो खोब खम समनि गेजेरावनो जोंनि एजेन्डानि सायाव जों सावरायनो थांगासिनो दङ जों आगोलबो इउपिपिएल हिसाबैनो सिखारदों एबारबो जोङो इउपिपिएल हिसाबैनो सिखारगोन बेखौनो जोङो सावरायनो थांगोन नाथाय मोनसे खोथाया सैथो जे जों इउपिपिएल दोलोआ बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ नागारनानै सोरनिबा आथिङाव मालाबाबो हेव मानिग्रा मानसि नङा आरो जों इउपिपिएल हान्जाखौ बेनि थाखाय दायाखै जोंनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे बिटिसिआव थानाय 22टा जाथि जनगोष्ठीजों जों जथायै माबोरै सान्थि गायसनगोन बिनि थाखायनो जों खामानि मावदों गतिके मोनसे बाथ्राया कनफार्म एनि पलिटिकेल पार्टिजनि खाथियाव इउपिपिएल दोलोआ हार मानिया जोङो मालाबाबो कम्प्रमाइज खालामा बिजेपि दोलोआ 20निख्रुइबो बांसिन मासियाव देरहानायनि खोथाखौ बुंबाय थादों बिथांमोना 40-40खौबो गेलेनो हागौ बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया बे डेम'क्रेटिक मोनसे हादोर डेम'क्रेटिक मोनसे जोंनि काउन्सिल बिथांमोना हायो नायनोसै दावहाथिलियाव सोर दावहायाव देरहायो इउपिपिएल हिसाबै माबायदि जाना दं दा सार इउपिपिएल हिसाबै जोङो दिनैनि गेजेराव 20 नङा जों 20निफ्राय बारा देरहानानै दङ